दरसि दरसि थायो मानो दाहाया मानो बुजिया हाग्रामा महिलारि सारा मानो खोनासङा प्रमद बर' लाबोनो हायै 1500 कोटिखौ मानो दाबो थफ्लाखौ खेवाखै बे एकर्डआव 1500 कोटि थाखा दङ बे एकर्डआव 1500 कोटि थाखा दङ बर' हारिनि गेजेराव रिंखांफैदों हाग्रामा महिलारि सारनि नाजानायाव डिआर नाब्ला सारा बर' हारिनि गेजेराव थाबैनो सफैगोन होननानै खोनानो मोनो सोरबा दिपेन बर' खनिन बसुमतारिनि व्यक्तिगत सम्पत्ति नङा एकर्ड मोनसेया जातीय दलिल हाग्रामा महिलारि सारा खोनायाखै नामा खोनामाराखै नामा दिपेन बर' सार बाथ्रा बुंनायखौ खोनामाराखै नामा 5 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा बेसेबां खोनासंनांदों इउपिपिएलनि बाथ्रा बुंनायखौ 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो गोरों मानसिखौ हाग्रामा महिलारि सारा खोनाया नामा दिपेन बर' सारा दिल्ली गुवाहाटी बेसेबां हख्राव हख्राव बाथ्रा बुंनो हायो बेबायदि गोरों मानसिखौ बिपिएफ पार्टियाव बजबनानै लायोबा दिल्ली गुवाहाटी खामानि मावनो मोजां जागोन नामा बे एकर्डआव 1500 कोटि थाखा दङ बे एकर्डआव सीमा बारायनायनि खोथा दङ बे एकर्डआव हाथिदा समष्टि बारायनायनि खोथा दङ बे एकर्डआव भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनान्स फैनायनि खोथा दङ बे एकर्डआव बर' कसारी काउन्सिलनि पूर्णांग मर्यादानि खोथा दङ दानायनि खोथा दङ एसटी हिलनि खोथा दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजनि खोथा दङ तारमाने बे एकर्डआ मोजां खोनायाखै नामा हाग्रामा महिलारि सारा दिल्ली गुवाहाटी दिपेन बर' सारा बेसेबां बर' हारिनि थाखाय हख्राव हख्राव बाथ्रा बुङो बेबायदि गोरों मानसिखौ थाबैनो नैबे फैगौ एमएलए इलेक्शनाव चान्स होनांगौ नङाबा एमपि दैथाय हरनांगौ बेबायदि गोरों मानसिखौ बिपिएफ पार्टियाव बजबनानै लायोबा बिपिएफ पार्टिनि खामानि मावनो गोनां खामानिखौ थाबैनो मावनो हागोन नामा हाग्रामा महिलारि सार भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो जोङो दुखु मोनो बेफोरखौ राजनिति खालामनायनि टाइम गैया दायो दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं रावखौबो रायनो नागिराखै रावखौबो आसि थुनो नागिराखै जोङो खौसेथिनि बाथ्राबो जेब्ला बुंदों खौसेयै जुजियोब्ला दिनै जेरैबायदि एकर्ड डे बिटिसिआव फालिदों आरो बे फालिनायनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सरकार भारत सरकारखौ खावलायोब्ला बे एकर्डआ प्रमद बर'नि गोविन्द बसुमतारिनि बा रन्जन दैमारिनि धीरेन बर'नि सावरायग्रानि एबसु एनडिबि इउपिपिअनि बै समनि मिनिस्टार बसुमतारि एकर्डनि सागानगिरि बा दानि आथिखाल सोरबा दिपेन बर' खनिन बसुमतारिनि व्यक्तिगत सम्पत्ति नङा एकर्ड मोनसेया जातीय दलिल एकर्ड मोनसे जातीय मोनसे माइल खुन्थिया बे एकर्डआव थानाय दफाखौ मावोब्ला हारि समाज इयुन जोलैया लाब जागोन साख्रि बाख्रि मोनगोन फरायनो मोनगोन जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय जों अधिकार मोनगोन आल्टिमेटलि बड'फानि आलादा रायजोनि थांखिसिम सहैनांगौनि थाखाय बे एकर्डआ 100% मावफुंजानांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेखायनो आङो बयखौबो गोसोआव हमथानानै खौसेयै जुजिलांनो थाखाय खावलायबाय आरो गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आवाज आन्दोलन सावरायनाय एडभकेसि बिनि गेजेरजों जोंनि एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन गोजोन लाबोनायनि खामानिखौ जों मावबाय जोंनि दायित्वखौ जोङो फोजोबबाय किन्तु एकर्ड मावफुंनायनि दायित्वआ भारत सरकार आसाम सरकारनि एकर्डखौ टाइम बाउन्ड मावफुङाबा आन्दोलन जागोन सोमावसारगोन जों बेखौबो बुंदों आरो दिनै दसे उनाव 1 घन्टानि उनाव थांनानै जोङो सारा आसाम नाङै डिस्ट्रिक्टआव आनसलिकआव दिनै बे एकर्ड डेखौ फालिदों आरो लोगोसेनो पस्टेलनि गेजेरजों 10,000 पोस्ट कार्ड भारतनि प्रधानमन्त्रिनो 5,000 इमेल भारतनि प्रधानमन्त्रिनो जोङो एकर्ड मावफुंनांगौनि थाखाय फाथायहरगोन आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो सोमावसारलांगोन हाबा मावलांगोन जिरायनानै थानायनि बाथ्रा गैया जाय दैदेनगिरि फैया मानो एबसुआव जेरै जोङो टीम वर्क खामानि मावा मानो जोंनि आदर्श आरो नितिया जाहैबाय एकर्डनि दफाखौ आखरे आखरे मावफुंनाय भारत सरकारा खोथा होनाय बायदि मावफुंनाय किन्तु राजनैतिक भाबै आसाम विधान सभायाव भारतनि पार्लियामेन्टआव आरो बिटिसिआव बे एकर्डखौ मावफुंनो थाखाय समान समानै हाबा मावनांगोन बोलो होनांगोन आरो गासै रुलिंआव थानाय अपोजिशनाव थानाय जायफोर सरकार सालायदों जायफोर सरकाराव गैया जायफोर एमपि दङ मन्त्रि दङ एमएलए दङ एमसिएलए इएम चिफ डेपुटि चिफ बयखौबो आं दिनैनि बे मन्चनिफ्राय खावलायबाय एकर्डनि दफा मावफुंनायाव बयबो गोसो होनांगौ आरो बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय बयनिसिमबो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार महर होनायनि थाखाय खर' गंग्लायै गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि एबसु लं लिभ लोगोसे हाग्रामा महिलारि सारनि नाजानायाव डिआर नाब्ला सारा बर' हारिनि गेजेराव थाबैनो सफैगोन होननानै खोनानो मोनो मानो होनोबा बिपिएफ पार्टिया गोहो खुंथायाव फैनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरनि खाथियाव
बाथ्रा होनाय बायदि गावनि गोहो खुंथायाव फैनाय लोगो लोगो एक्स एनडिपिफोरनि केसखौ लानानै आरो डिआर नाब्ला सारनि केसखौ लानानै दिल्लीयाव गावनि गोहो खुंथायाव फैनाय लोगो लोगो सावरायहैदों होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे थाबैनो बर' हारिनि गेजेराव डिआर नाब्ला सारा सफैगोन होननानै जोंनि मोनथिनो मोननायाव बा खोनानो मोननायाव